लाइमोनफोरा ड्राग्सनिफ्राय माब्ला जागोन उदां? ड्राग्सजों लोगोसे फिन हमदों सासे लाइमोनखौ। सोरखारा गोख्रों राहा लासेयावबो हादोरसायाव बांदों ड्राग्सनि फालांगि। ड्राग्सजों लोगोसे समाज बेरेखा हाबानि हेंथायै बारग' एनडिएफबिनि संदाननाया दाब दाब जायगायाव सोलिगासिनो। बेबादिनो समबारनि मोनाबिलियाव बारग' एनडिएफबि अफ्रि दैमारि आरो सुरज सुमफ्रामारिनि दैदेननाय मोनसे हानजाया संदाननानै बङाइगाव जिल्लानि साफ्राकाटायाव सुजित बर्मन मुंनि सासे लाइमोनखौ ड्राग्सजों लोगोसे हमो। ड्राग्सजों लोगोसे हमनो मोननाय सुजित बर्मनखौ सेबनायाव दान मोनसे सिगांनिफ्राय ड्राग्स फालांगियाव आखाइ होदोंमोन होनना सिमान जानायजों लोगोसे राखालदुबिनि सुबेर आलिनिफ्राय लाबोयो होनना फोरमायो। बारग' एनडिएफबि अफ्रि दैमारिनि दैदेननायजों हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरि सुजित बर्मनखौ मोन 15 ड्राग्सनि कन्टेनारजों लोगोसे बङाइगाव पुलिसनि आखायाव गथायना होयो। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव मेगनजों नुनाय साफ्राकाटा गामिनि सासे सुबुङा ओरैबादि फोरमायो। আপনার গাঁৱতে এটা ভাই ল'ৰাৰ পৰা যে এটা যে ড্ৰাগছ 15টা ড্ৰাগছ পালে কণ্টেনাৰ, এটা আপুনি কি ক'ব? কি ক'ব মানে আমি গৈছিলোঁ বজাৰত, 4 কোটি বজাৰত গৈছিলোঁ। বজাৰৰ পৰা আহোঁতে চাং আমাৰ বন্ধু 3-4জন মানে চিনি নাপাওঁ, মানে 3-4জন ইয়াত ধৰিয়া থিয় হৈ আছে। মই আহিলোঁ, অহাৰ পিছত ক'লোঁ দাদা কি হ'ল, কৈ এনেকৈ কথা ড্ৰাগছ লৈ আহিছে তে ইয়াৰ কাৰণে ইয়াক ধৰচোন। তে ময়ো ৰখি লওঁ বাইক লৈ ইয়াতে, ৰখাৰ পিছত ময়ো চাই লওঁ 15টা হেৰি আছে, টেমা আছে সৰু সৰু মানে 15টা আছে। এইখিনি দেখা পালোঁ আৰু দেখা পাই ধৰিছে আৰু মানুহ আহি চবেই দেখা পাল আৰু ভিডিঅ' কৰিল আছে এইগিলা চব যিখিনি আছিল মানে 15টাই আছিল, বেছি আৰু নাই। আপোনাৰ চকুতে দেখা পাইছে এইটো ড্ৰাগছ কণ্টেনাৰ? মই নিজে দেখা পালোঁ, এই পকেটৰ পৰা ওলাল, আমিও আছিলোঁ তাতে ভিডিঅ' কৰিল। 15টা আছে, 15টা আছিল ন? 15টা আছে। ঠিক আছে। এপ্ৰিল আছে কেইটা মানছিল আজি? এই বাপু কেইটা মান? आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो ओरै आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो। मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।